Masana parang is a one block just not go faint to support of why so much as a poor night more land. Snapper Damugo and Pebbles for us was selling much by. And I'm interesting kind of sister Halamanga. About it. Bitadam we are speeding my Bitan and Lion Buhadis in Carpadan tie, but a silly prat. Toplat of the land in Carpadan. Popular station of Domo. Pungni pastel train. Saritयाव नों ओंखारबोदों लाइन हाजो जालायबाय ओरैनो फैबाथ' हाजो जाखायोआनो आरो थांफानो मोनगोन आरो हाजोबाव आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा सेयार खालामनो हायो नोंथाङा मोजां आरोना टिकेट लागोन ना बिफा टिकेट लानांगौ नङाबा दा उथायना होजागोन ए थाथ'नोसै बाय फैदो फै बबेयाव ओरैनोथ' बिदायसो हरो नालाय बांसिन ओंखायनो एकदम दिनै थांफानो मोनगोन एकदम हाजोआवथार आरोना जोङो फुंनि 3:30 सिखारनानै एकदम हुलुस थुलुस मैयाबो थाबखौनो उन्दुआखै रायलाय होनलाय जालाय थफ्ला थफ्लि जुलाय आयै मा होनो 2 घन्टा एसे 2 घन्टाल' उन्दुदों खोमा ट्रेनाव ट्रेनखौनो सानसेबा थेनथ'नोसै दा मेला गाखोग्राफोर जालायलायगोनसो गाखोनांगौ ओरैबो नानि ओरै फैदो इहाथ' रा गस्ला हमनानै रेडि फैदो नानि फैदो बेगा दिनैसो खामानि होदों आरोना दाखालि बुस्रिनानै दोननाया खुसिया बिजाय मिनि आंथ' बिराद गगासो मोनदों आरोना गन्थंआनो रुमालबो लाबोनो बावबावबायसो बाग्रा जिजोंनो बिजौजों फुगारबाय थानांसिगोन आरोना आंनो फुगारगोन आंनो सुगोन होननाय बायदि फाइनालि गाखोबाय आरोना जोङो जा भिर आरोना बुस्थुआ ओमफ्राय जोंहा जेरै सिट मोनदों ओंखाराखै उन्दुदो 3:30 सिखारनाय उन्दुखानांगोन नैबेहाय जेने थेने गाबगु खुगु उन्दुलांबाय बिमायाथ' टेन्टनो मखा गैया मैयाबो टेन्टनो मोनबोआखै आं बिजिनिफ्राय फैबा उन्दुनो ओंखारनायानो बिसिनायाव उन्दुनो लुगैनायानो ओंखारनो होनबाय एकदम गसंनानैसो जा खस्थ' मस्थ' फुनानै नै दासो जिरायनो मोन्दों सिङानो बेद रायलायबाय आरोना जेरावखि थाङा दिगदार खस्थ' नोंहालाय आजादि जाग्राया मैयानो रेडि खालामनानै दोनखानाय मोनायावनो सिङाव हाननांगोनसो बेखौनो बाबा नों मोना जानाय नङा केक दंखायोमोन लास्ट दाब्बा आरोना ओरैबायदि मोनामफैयो खैताल खुसि ना मा मोनखो होनो मेरी केमेरा में काहे देखा एसे उसुखुथु जाबाय मानसिया सान्थि गैला हरै जोंना आरोना जेरावबो गाखोफेरा नालाय बिफाया एसे गसंनानै लाथ'नांसिगोन उफाय गैया जाब्रा जुब्रा फैनानै रङिया जंसन बिराद गोबाव थाथ'सिगोन बायदि मोनबाय आं बिराद असान्थि खालामोलै गथ'फ्रा मालायनि फिसाफ्रा गोजान बोरै थाङोथाय जोंना असान्थि बेखिनिखौनो गरमजोंसो जायो ना गाखोफेरिखायसो जायो हालोद टाइट ट्रेनानो माने खारबाथाय खाराबाथाय खारा थाथ'यो क्रसिं ना मा दं पात्ताखौनो मोनस्लाबला आं गथ'फोरजोंनो गरम फुरजोब्बायल' आरोना बिरादनो नै सासेया थेन्थ'लांबाय सानसुआरि मोननाय लोगो लोगो
जंसना मा दं माबा असिनाखि स्टेसनावनो एसे गोबाव थाथ'बाय आरोना हनै थैखागोनसोहाय ओरैबादि बरिंखा गरमाव उन्दैफोरखौ लानानै आरोना नानि मा मोनजाखो इसोर आंनो इसोर बेखौ मोनजानानैसो सिरि आरोना इयो एसे नों अबाव थांनाय बाबाजों थै जाम्बा हामा जानानै फैखो इमलि बिदि मुसुरनो हादे हामा मुसुरनो रोंहांदों नालाय बेखौनो एकदम फबहांगासिनो नाङा आंनो खारसै नै ना जेबो नङा क्रसिं नै दासो ट्रेन मोनसे खारगासिनो आरोना आगियाथारि बाबा होननोबो रोंबावासो आं मालाय जोंहा गाखोफेरनो मोना दाथ' मोनबाय थायो मालाय एफा गोजौ गाखोफेरनो मोना नालाय बिसालावल' फिसा गाखोनो मोनो जोंहा मोजां बारबो बाबा मोजां बारबो रोंखायोहाय बिसालाव एकताला एक्सपिरियेन्स जाखाबायना लिफ्टजोंसो थांबायलायगोन आरोना गरमफ्राव एसेबार मोजां आबा जेरावबो नङाहाय सनाफोरनि कामाख्या जंसनावसो ओंखारदों आरोना जोङो अबाव थांनो अबाव फैनो सोर गारि नेनाय गारि मानाय इसोर आरो बलबमनिबो माखासे दङ नै ओइ बिथांनिनो खामानिहाय बिफानि खामानि आरोना जों खिबु फैफालाबायदों जोंखौ लाबफालाबायदोंसो आरो बिफाया जेराव थाङो बेयावनो जेराव लाङो जोंखौ बबाय लांनो लांथोंसै बलबम टाइम ना थौ हालोद टाइट गरमजों कामाख्या जंसन ट्रेननिफ्राय ओंखारनानैसो फिसाजोआ सल' खनलायबाय बेस्रा बिराद बरिं जाबायमोन जारला जागोन हा सनाफोर बे गरमाव ओंखारबोफानायानो सेस फिसा बानानै फैनांगौ बेफोरबायदि जायगायाव जा गरम फार्स्ट खामानियाव सफैग्रोबाय जोङो दा बिथाङा बहा लाङो सेर खालामलांबाय थानोसै नै मालाय बेयावसो फैदों टिसि दंनो मालाय बेयाव गावसिनि पर्सनि नै ट्रान्सिट केम्प ITBP पर्सनि बेनिफ्रायसो सुटिया स्टार्ट जाहैदों आरोना हरैनिफ्राय फैदोंबाबो न'आव माने जेनेबा गाव एसे थाब सफैनायखायसो जेसेबां हिसाब दङ बेखिनि एसे आग्लायनायखौसो माने लामानि आग्लायनायखौसो न'आव हाबबोदों आरोना बाखि ओमफ्राय बेयावसो फैग्रोखानांगौमोन डाइरेक्टनो ओंखायनो दा फैबाय आरो दिनैसिम टाइममोन नालाय हुलुस थुलुस जोंहाबो हुलुस थुलुस जाबोफाबाय आरोना सानसेआवनो डान्स गरम थरम बाथो बिथांजों फैनायावलाय आरो माथो बार मखा बहा मोनो बाला हाब्बाय ओमफ्राय केमाव हाबफा जायोमोन आरोना लाजिलायलांबायबो बिराद मानसिफोर दङ
सोर हाबनो फागि फागि हाबला जोङो लामायाव सिनेबाय आरोना गावनि खामानिखौ गाव मावनानै ओंखारबोसिगोन 10 minutes later. थारमाने दहाय हाबा होननानै लामायाव थाबाय थादोंमोन ना ओमफ्राय एसे टाइम लागोन होननायखाय गावहा जोंखौ लेंना लायफिनबाय एकदम मानसि गैयाबो नोंनाया नोंगौ थाथ'फैग्रासो ओंखायनो बिसिनि केम्पफोरा बिदिनो मोजां मोजां जायोना मा होनो बिबार बागानारि साफा साफानो दिनैसो सिङाव नुफैदों नै बिथांमोननि केम्पआवनो ओमफ्राय आङो टयलेटावबो हाबबाय दै गुसु लाबाय आरोना एसे नायदिंबाय आरो सिंनिखौबो बिफाना खामानियानो जायाखै खिथु खिथु आरोना भगवान फोल्लाब फोथाब जालांबाय दासो जि मोजां खुला खुला मोनदों हनै मोखां थोखां सुना होबाय आङो बिफामोननि बाथरुमाव फैदा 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 नानि फैदा आया थांफिनबावबाय नै आरो अबेबा रुमाव थ्रोब हाबनानै थाबा मा जानांगौ जाखो थांनो बालायनाय आरोना बार स्रो स्रो नांबाय थायो मालाय दासो जाबाय आरोना सनाफोर हाबा सानदोंमोन ओमफ्राय मानसिफोरबो गैया खम खाथार नालाय ओंखायनो बिफाया होनबाय गाव हाबैग्रोखादोंना मानसि गैया जेबो नङा फै फेनाव होननानै जिरायनानै दसे जिरायनानै फैबाय आरोना फ्रेशनो बेयावनो फैफिनबावबाय नै जुस लायनो थानो ओइ गोजौआव गाखोलांबाय आङो ओरैबायदि हालोद टाइट जाजोब्बायना ओमफ्राय एबारना आलदा जायगायाव मोनहैसिगोन आरोना जोङो बाखि एसे खामानिया जोब्बाय थांथ' हाया थांनाया क'क्राझाराव दानो एसे दंथ'यो बेयावनो ओमफ्राय सियाव एसे गाखोनानै एसे थान्दा मोनबाय आरोना ओमफ्राय आं बारा गोबावबो हायाबो आंना उल्थां बाल्थां गोबानबो ओंखारलायलाङो एसिफ्राव थाफेरि मानसि नालाय माबा ट्रेनफ्राव एसि गोनाङाव गाखोबा गोबानसो ओंखारलायलाङो आरोना आरो गारिफ्रावथ' बिदिनो गोबानसो ओंखारलायलाङो दा बारा गोजान नङा थाबनो मोनहैसिगोन खानापारा ना बिफा खानापारायाव थांसै आरोना जोङो बेनिफ्राय आङो ब्लगखौ गोलाव खालामला आरोना बिराद ओंखामबो उखैबाय सानसुबो जाबाय बाबाय ओमफ्राय नै झालुकमारिनिफ्राय जोङो मोनसे जायगायाव थांसिगोन ओमफ्राय दा ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर मा होनो एकदम जाब्रा बायदि जाबाय आरोना मोजां हायाखिसै आङो एकदम गरम ना नानियाबो खेलायनायजों बिराद दिगदार साजा मोनबाय नै बिस्रा गोलोमफ्रुजोब्बाय एसे मोजाङै रेस्ट लायनोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगआव एसे सिदा सिदि मोजां लाबोनो सेस्था खालामसै स' थेंक इउ स' माच